हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिबोनांमोना लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल लोगोफोर फेसबुकआव मोनसे जाथाय जानाय पोस्ट होगासिनो दङ गोबां गेदेर खैफोद मोनसे नखराव गोग्लैना दङ हिन्जावनि साइडखौ मोजां हिन्जावनि साइडनि बाथ्राया सैथो ना हौवानि साइडनि बाथ्राया सैथो जों बिराद कनफ्यूज आं बे भिडिअफोरखौ नायबाय गोबांनो गथ'आबो गाबां गाबां जालायनाय बुंबाय नागिरनो नाङा जोंखौ आस थुलाय थुलाय बुंबाय हिन्जावाबो बुंबाय मिथिबायना बे बेलायावहाय बेखौ नुनानैबो खुथार खुथार बे बाथ्रा आसथुयै थुयै नुनानै इसिबां सोंखारिनाय बाथ्राखौ नुनानैबो बिनि बिफा बा बैनि हौवाया बिसोरखौ नांफिनगौ होननानै बुंगासिनो दङ हौवाया माने निमाहा बिदों नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय हौवाया बे बाथ्राखौ बुंदों कि आं सिगाङाव जुमाय लोङोमोन गोबां खिजान लोंनानै उदखारबो खामानि मावबोबाय माने दुमदाखालबो खामानि मावबोबाय गोबां माने दावरावबो खालामबोबाय जानांगौ बाट दायो बाथ्राखौ बियो बुजिबाय बे आदैया मिथिबायना बे बोराया दायो बाथ्राखौ बुजिबाय ओमफ्राय बे बेलायावहाय बै हिन्जाव माने हिन्जावसा गथ'आ माने सोरजोंबा गोसथोलायो होनना बुंदों बे गोसथोलायनायजोंनो थांदों होनना बुंदों बिनि बिमाखौबो लांफादों जाहैदों गासिबो गथ' गथाय गासिबो थांजोबदों गासिबो मिथिबायना ओमफ्राय बिनि गेजेरावहाय खिजान बुंदों खिजान कि बे जाय बे गोसथोनाय बे फिसाजो बे हौवाया बे गासिखौबो नायजोबगोन खिजान नङा होमबा स' बे बोराया बे आदैया बुंदों कि जोहोलाव बसुमतारी नामा बेखौ फेसबुकआव पस्ट खालामनाय नुदों माने बयबो गावबागाव फेसबुक पेजाव सोरबा आपल'ड खालामना लादों आरो सोरबा गावनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामना लादों आं गोबां एनालाइज खालामदों आरोना कि बोराया सिगाङाव खामानि मावमारदोंमोनदां उदखार खामानि मावमारदोंमोनदां दुमदाखाल खालाममारदोंमोनदां ओमफ्राय दायो मानसिया बुजिबायदां मिथिबायना दा हिन्जावाबो खारबाय गथ' गथायाबो खारबाय दा न'आव स्रिं स्र' थाला मारिनाय जादों बिसोरखौनो मोनफिननो लुबैनानै बिराद खारदिंगासिनो दङ बे बोराया माने बे आदैया आरोना ओमफ्राय दायो बे फिसाजोआ ओरैबायदि सोंखारिनाय बाथ्रा बुंदों बेखौ दोनथ'नानैबाबो बे गावनि हिन्जावखौ नागिरफिनगासिनो दं ओमफ्राय खिजान जुमाय लोंनाया गोबां खैफोद खालामो बेखौ बयबो मिथिखायो साननाय हनाय बुद्धिफोरखौ खमायना होयो बेयो मिथिखायो माबा मोनसे झटका नांगौ इलेक्ट्रिसिटि सर्ट नांगौ अब्लासो जायो बै इलेक्ट्रिसिटि सर्टआनो जाहैबाय नैबे दा खारनाय सानना ला आरो ना साप'ज सानना ला आरो दा बेनो सर्ट आरो ना बेनो झटका होनना बुङो आरो बेखौनो बे इलेक्ट्रिसिटि सर्टआनो बेनो झटका जाबाय आरो दायो हमना ला बिराद दा बे झटका नांनानै दा बुजिबाय आरो बे बोराया मिथिबायना बे आदैया आरो ना आं बेखौ आदैबो होनो बोरायबो होनसै माने बुजिनायनि आरो ना नोंथांमोना बिराद भाइरेल जादों आरो दासान्दि स' बे बेलायावहाय आंनिफ्रायबा बिनि फिसाजोआ गावनि गोसोथोनायजों थांदों आरो बिनि गेजेराव गावनि बिमाखौबो लाना थांफादों गावनि बिमायाबो गावनिजों गोसो जानानै फिसाजोजों थांफादों आरो ना बेसेबां माने फिनो हाया बिसोरनि खोथासै बाट आं बे बेलायाव बुंनो सानो कि गोबां बोसोर जाबाय हाबा जानाया ओमफ्राय बिनि गेजेराव खैफोदा जाखायो बयहाबो न'खराव खेबसेनो रावबो जे सुख सान्थि बयबो बे संसार जानायाव बे जोनोम जागासेयाव जे सुख सान्थि बयहाबो दङ बा सुख सान्थि बयहाबो जानानै संसार जानानै माने रुंसारि जालाङो बे माब्लाबो जानो हाया खैफोदाथ' फैखागोन नोंनि हौवानियाव धोन सम्पति गैयाब्लाबो एसे एनै जुदि नों हाबा जाबाय जेला नङा होमबा क्ररपति नङाबाबो नों बेजों जेथिया हाबा जाबाय होमबा बै समावहाय नों समायखेरा लाखाबाय नङा होमबा कि नोङो जेब्ला नोंनि हौवाया खैफोद जागोन अब्ला बै समाव मदद होगोन जेब्ला नोंनि हिन्जावा खैफोद जागोन अब्ला बै समावहाय नों हिन्जावखौ मदद होगोन माने बे समाय लानाय दंखायो आरो दायो आंनिफ्राय फारसे आं बाथ्राखौ मोजां खोनासंबानो जाबाय आं बाथ्राखौ बुंनो सानदों कि दा मानसिया बुजिबायब्ला फिन बेखौ खेबसे निमाहा होनो हायो आरो ना मानो होनोब्ला दा फुरा बुहुमाव माने नोंसोरखौ नुगासिनो दङ फुरा गासिबो बर'फ्राल' नङा गासिबो जाथिफ्रानो नुगासिनो दङ जानांगौ खालि बाथ्राफोरखौ जाय बुजिदों रावखौ बर' रावखौ बिसोरल'सो बुजिदों जानांगौ आरो गुबुना बुजियाखै दा बेयावहाय माने खेबसेखौ निमाहा होनो हायो आरो ना निमाहा होनायासो देरसिन गुन गोनां बे बाथ्रा फैयो आरो ना नोंसोर सिं माबायदि निमाहा होलायदों सिगाङाव मा जाथाय जानानै निमाहा बिलाइनाय जादों बेखौ जेबो मिथिला बाट दायो रायजो राजाफोरनि सिगाङाव नुजाबाय नङा होमबा नुजाबाय आरो बिनि गेजेराव दायो खेबसे निमाहा होनाय आरो जुदि निमाहा होनानैबो जुदि न'आव थांनानैबो जुदि गोरोन्थि मावफिनोब्ला दाय खालामफिनोब्ला नायफिनाब्ला अब्ला बे समावहाय नोंसोरो गोसोबायदि खालामनो हायो आरो आंनि मथेब्ला आरो आं साननाय रायजो राजाफ्रा मा सानो आं बेखौ मिथिला ओमफ्राय दायो नोंनि बिफाया बा नोंनि हौवाया बेवहाय गामियाव लानानै गावबुरा सेक्रेटारि लानानै मोनसे भिडिअ बानायबावदों बेवहाय गावबुरानि मानसि रायजो राजाफ्राबो बुंदों कि एसेबांथ' जुमाय फेनाया फेयो बाट सम लानानै एसेबां अयनायद्राय नङा होननानै बुंदों अब्ला बे हिसाबै नायोब्ला दा नोंनि न' खाथियाव आं रायजो राजाखौ बुंनि कि नोंसोरनि न' खाथियाव सोरबाफोर न' खाथियाव दङब्ला नोंनि न' खाथियाव जाय थायो बिसोरो नोंसिनि न'खरनि गुन गोनां दावराव दावसि जानायफोरखौ खोनाखायो मिथिखायो बे बेलायावहाय रायजो राजाफोरा थैनोबो थगाया नङा होमबा सासे थगायनो हागौ सोरबा रावबो थगाया नङा होमबा
स' बे बेलायावहाय माखासे सुबुंफोरा बेजों थांनानै कि बेखौ मदद होनो होननानै बुंगोन जानांगौ कि ओहो लोंथ्रा जेबो लोङा जानांगौ बाट बिनि बेलायावबो सासे सानैबाबो बुंखागोन कि लोंगोन ना लोङा स' बे बेलायावबो सासे मानसिया दायो बेखौ लोङो होनना बुंदों बाट लोङोबाबो इसिबां अयनायद्राय सानफ्रामबो नङा आरो ना लिमिट आरो ना टाइम बाय टाइम स' बे हिसाबै नायोब्ला नोंनि आफा आरो नोंनि हौवाया गोबां बुजिबाय जानांगौ इलेक्ट्रिसिटि सर्ट मोनबाय झटका मोनबाय बे बेलायाव खेबसेखौ निमाहा होनांगौ आरो ना निमाहा होनायसो देरसिन गुन गोनां जुदि बे निमाहा होनायनि उनावबो जुदि नोंसोरखौ नायाब्ला नोंसिनि सायाव जेबो सिन्था खालामाब्ला अब्ला नोंथांमोना बिनि सायाव उदां जानो हायो आरो दा बे बेलायावहाय मोनसे अबजेक्सनबो खालामनो हाबावो नोंसोर गामियाव नालिस होनो हायो माने कमप्लेन होनो हायो गामिनि गावबुराखौ लानानै कमप्लेन होनो हायो एप्लिकेसन होनो हायो कि जों आंनि आफाया ओरैबायदि आंनि हौवाया ओरैबायदि होननानै दा नोंसोर बिदिखौनो खालामाखैब्ला अब्ला गोबां माने गोरोन्थि आरोना नोंसोर बिदि खोन्थायालासिनो खारनाय मानाय खमसे खम गामियाव खोन्थादो रायजो राजाफ्रा मानि थाखायथो गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मानि थाखायथो दादों नङा होमबा माने माबा मोनसे प्रब्लेम गामियाव जानायफोरखौ सल्भ खालामनो नङा होमबा बेयाव माने बैबो रिमुभ खालामनो बेफोरखौ सोदांनो थाखायसो प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि दानानै दोनदोंना नङा होमबा स' बे बेलायाव नोंसोरो बिदि खारदोंब्ला अब्ला बे हिसाबै बा गावबुरा आरो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ नोंथांमोना माने जेबो सनमान होआखै नङा होमबा बिसोरनि सायाव सन्देह दङ गावबुरा आरो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनियाव अब्ला बे गोरोन्थि आरोना गावबुरा आरो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ नोंथांमोना जुदि सनमान होआखै आरो बिनि गेजेरावहाय जुदि सन्देह खालामनानै डाइरेक्टलि थांबाय बे गोरोन्थि आरो खेबसेनो जमा थांनाया बिराद गोरोन्थि आरोना थाला मारिनानै दोनलायनाय बेनि ओमफ्राय बिनि गेजेराव नोंनि बिफाया बा नोंनि हौवाया फैनानै लांदां नुबाय रावबो गैया खेबसेखौ निमाहा होनो हायो आं बेखौ रिकुवेस्ट खालामो गोरोन्थिया बयहाबो जाखायो नङा होमबा रावबो आं बेखौ खेबसे बुंबावनि कि रावबो बे संसाराव सुख सान्थि रावबो मोनजालाङाखै माबा मोनसेबाबो खैफोद जाखायो खैफोदनि समावहाय मदद खालामलायनांगौ आरो ना राङा बयनावबो थाया एसेबां बुरजा नोंनि हौवानाव जुदि रां गैयाब्ला नोंबो खामायनांगोन आंखौ हौवाया लाबोदों नङा होमबा आंखौ हौवाया लाबोदों आंखौ हाबा खालामदों बिनि मिनिङा बे नङा कि नोङो खामाया अबेबा हाजिरा मावहैया मावखाथारनांगोन समाय लादों जेला हाबा जानाय समाव नङा होमबा गथ'खौ खांबाय जेला फेदेरबाय जेला नङा होमबा संनाय खावनाय खुरनाय हाजिरा मावनाय रां गैयाब्ला मदद खालामलायनाय जुदि नोंनि हौवाया खामानि मावाखैब्ला मोनसे खोथा अके सिगाङाव मावाखैमोन जानांगौ आरो दा गोरोन्थिखौ बुजिबाय ना नङा होमबा स' खेबसेखौथ' निमाहा होनाया एफा संसार जाबाय बेसेरा बे गोसोखांगासिनो दं नोंसोरखौ मिथिबायना गोसोखांगासिनो दङ आंनि हौवाया आंनि हिन्जाव बहा थांखो आंनि गथ'फ्रा बहा थांखो सानफ्रामबो नुयोमोन महर मोखां जिबाबो नांलाय खमलायबाबो नुयोमोन नङा होमबा दा बिसोरा बिनि सिगाङाव बिखायाव खम गाबदों बे रोसो रोसो दा मा बुंनो बिराद नाजागासिनो दं आरो नोंसोरखौ मोनफिननो थाखाय दा नोंसोर आसि थुयै थुयै बुंब्लाबो माने बिसोरो नोंखौ बियो माने बे नोंनि आफाया बा नोंनि हौवाया माने नागिरफिनगासिनो दं आरो नोंसोरखौ फैफिनजानो माने फुरा स्रिं स्र' जाबायना न'आ बिसिना माने नोंसिनि न'आ स्रिं स्र' जाबायना अननानै ओंखायनो आङो आंनि फारसेनिफ्राय आरो ना रायजो राजाफ्रा मा सानो आं बेखौ बुजिया आंनि फारसेनिफ्राय रिकुवेस्ट कि नोंसोरो माने नोंनि न'आव फैफिननानै मोजाङै मिलायलायनानै थाफिनदो कि माने सोरबा सासे हौवाया नोंखौ गोसोथोबाय सेंग्राया गोसोथोबाय लाना थांबाय बिनि मिनिङा बे नङा कि फुरा लाइफ टाइम जे माबागोन नङा होमबा आरो नोंगौ बेबो सैथो कि हिन्जाव माहारि जेरैबाबो बिसोरखौ फिबाय थानो गोनां गैया गथ' गथायफोरखौ माने नोंनि गथ' गथायफोरखौ माने नोंनि बिनानावमोनखौ बा बिब'मोनखौ बिसोरो डाइरेक्टलि उनावबाबो हाबा जाखागोन बेबो मोनसे बाथ्रा सैथो अब्लाबो आरो ना मोनसे माने बिफाखौ आरो बुजियो आरो ना नोंनि बिफाया नोंखौ जोनोम होदों आरो ना एसे एनै गोरोन्थि जाखायो बे मिनिङा बे नङा कि गासिबो बिफाया नोंखौ जोनोम होदों माने बिफाया गासिबो सैथो खामानि मावो बे नङा आरो ना फिसाजोफोरनिफ्रायबो सोलोंनो गोनां जायो फिसालाफोरनिफ्रायबो सोलोंनो गोनां जायो सम लानानै आरो ना बे बेलायावहाय माने झटका मोननानै फिसाजोआ एसे माने नोंनि आफाया एसे सोलोंबाय आरो ना नानि स' अननानै आंनिफ्राय एसे आरो ना स' नोंनि बिफाखौ एसे नाहरदो आरो बिनि गेजेराव एसे खेबसे एनालाइज खालामफिनदो बिजिरफिनदो गामियाव फैनानै गावबुराफोरजों प्रेसिडेन्टफोरजों आबसुफोरजों रायलायनानै बिनि सायाव सोदांनानै खेबसे सल्भ खालामनानै नोंसोरो फाथैलाय बिसिलायनानै थायो ना मायो बेबायदि नियम निथि आरो ना बिदि खारलायलायनाया गोबां गोरोन्थि आरो ना जानो हागौ नोंसोर सैथो बाट बिदि खारलायलायनाया गोबां गोरोन्थि आरो ना जानो हागौ जों मिन्थिजोबा नोंसिनि न'खरनि बाथ्राखौ बाट बिदि खारलायलायनायखौ जों डाइरेक्ट नुहुरो कि रुल रेगुलेसनजों माने गामिनि गावबुराजों मिटिं खालामालासिनो गामिनि गावबुराफोरखौ सनमान होआलासिनो थांनाय बेफोरबायदि जायो आरो ना स' बिनिखायनो